कलेजनि प्रिन्सिपाल अदालगुरिनि बिरेन बर' बेखौ लाबोयो जोङो प्रिन्सिपालमोन बे दा बे बर'खौ माने एनडिएफबिनि माने अर्गानिक सेक्रेटारि होननानै बेजों रायलायनांगौ होननानै बेखौ लांदों सिम्बोरगाव उरखाव गोरा ब्रह्ममोना रायलायहैदों दुर्भाग्य दिनै बे समनिफ्रायनो बे मानसिया दिनै रिटार्न जायाखै आरोखि गोमाबाय बबाव गोमाखो दिनैसिम बे गैया दा दिनै बेखायनो बेखौ सोंनांसो माने उरखाव गोरा ब्रह्मनावसो दिनै सोंनांगौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं फोरमायो बर' हारिया खेबथाम एकर्डनि उनावबो बिटिआर एकर्डआ जोंनि बर' माहारिनि थाखाय अराय समनि थाखाय सान्थि सुक्ति होननानै ससियेल मिडिया गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो नाथाय दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै गावजों गाव दुंहाव थासारि सोरखौबा वार्निं होनाय सोरखौबा बाथ्रा बुंनायनि जानगाराव सोरबा गेदेरमा दैदेनगिरिया जुदि अबेबा खामानि मावनायाव जुदि गोरोन्थि जालांदोंबा बेफोरखौ आसि थुनानै दिन्थिनो दाथां लोगोसे आं फोरमायो जेब्ला उन्दै समाव जों खोनानो मोनदोंमोन बर' हारिया खेबथाम एकर्ड खालामनायनि सिगां जेब्ला आबसुनि समाव सारनायाव बर' हारिया गिबिसिन एकर्ड बिनि सिगांबो गावजों गाव दुंहाव थासारि आरो बे एकर्डनि उनावबो दुंहाव थासारि आरो बिलटिनि समाव सारनायाव गावजों गाव दुंहाव थासारि आरो एकर्डनि उनावबो दुंहाव थासारि आरो बिटिआर एकर्डनि सिगां दुंहाव थासारि आरो बिटिआर एकर्डनि उनावबो दुंहाव थासारि सोर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगाजों सोरनि बुंनाया सैथो सोरनि बुंनाया नंखाय एसे खोनासंलांदो बेयावनो आं बयबो बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ खुलुमबाय गोदान बोसोरनि बयखौबो सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे बयनिबो न'खर संसारा जाहाथे सुख गोजोन जायो बेनिफ्रायबो आङो आनान गसाइनाव आर'ज गाबबाय जे बयबो रायजो राजाफ्रा मिथिखादों थांनाय माखासे समनिफ्राय बे अमरसिं ब्रह्म आरो दावराव दैथेब नार्जारिखौ बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि एबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै आनसलिक कमिटिनि एबसुनि नेताफ्रा हुमखि होनाय गाज्रि रावजों रायनाय बेखौ दिनै बयबो मिथियो नङा दा जोंखौ मानो हुमखिदों मानो रायदों दा बेयाव गोबां माने जुक्ति गैयि खोथा जि जिनिसा खोनासंथावथाव नङा बेफोरखौ बुंनानै जोंखौ वार्निंबो होबावदों आरोबाव जे जों सानैया नैबे गोदान बोसोरनि उननिफ्राय फंसे बाथ्रा जोङो एबसुनि सायाव बुंनो मोना आरो डिफेन्स बर'नि सायाव जोङो जेबो बुंनो मोना बे बाथ्राखौ जोंखौ वार्निं होनानै बुंनाय जादों दा बे बाथ्राखौ बुंनायनि मेइन खारनानो जाबाय जे थांनाय 12 तारिख डिसेम्बर खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डिफेन्स बर'आ जों सानैजों माने गावजों डिबेट खालामनो थाखाय जोंखौ चेलेन्ज खालामदों जों डिबेट खालामनांगौ डिबेटआ जाहैबाय जे बिटिआर सुक्ति आरो माने बिटि सुक्ति बे पइन्टफ्राव मा दं आरो बिटि सुक्तिनि गोहोफोरखौ बिटिआर सुक्तिया डाइलग खालामबाय जों बेखौ बुंनायनि थाखाय डिफेन्स बर'आ जोंखौ अपेन चेलेन्ज खालामदों जे डिबेट खालामनो थाखाय आरो बे जोंखौ गोख्रों रावजोंनो मोनसे आदेशबो होदों जे डिबेट जायोब्ला गोरों एक्सपार्ट कन्स्टिटिउसननि हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि उकिल लाबो होनना बुंदों आरो लोगोसे जायफ्रा माने डक्टरेट स्पेसियलिस्ट 60 दा बेफोरखौ लानानै फै गाव थन्न बुंगोन होननानै बुंदों दा गावनो चेलेन्ज खालामदों गावनिनो बे माने डिबेट खालामनायनि गावनो आदेशबो होदों दा बे आदेशखौ मोननानै जों लगे जोङो एक्सेप्ट खालामदों जों एक्सेप्ट खालामनानै बिनो रिटेन माने मोनसे लेटार जों हरदों एक्सेप्ट खालामनानै 16 डिसेम्बर खालि दा जेब्लानो जोङो रिटेन जोङो एक्सेप्ट खालामनाय स्टिकखौ हरो बिनि उनाव आरो डिफेन्स बर'आ जोंखौ आरोबाव बायदिसिना खोथा बुंनानै जोंनि सायाव पार्सनेल एटाक खालामनानै बाथ्रा बुंदों दा बिथाङा जायनाखि खोथा होदों जोंनो चेलेन्ज खालामनाय डिबेट खालामनायनि
बे चेलेन्ज खालामनायखौ जानांगौ जों एक्सेप्ट खालामनायनि थाखायनो दिनै जोंखौ वार्निं होदों माने ओरैबायदि बुंनाय जादों माने डिफेन्स बर'जों जोङो खुनु चेलेन्ज डिबेट खालामनो मोना बिदि चेलेन्जखौ जोङो एक्सेप्ट खालामनो मोना डिफेन्स बर'आ सासे बिराद गिदिर पावारफुल मानसि जेनेबा राजकुमार सासे राजकुमारजों डिबेट खालामनो जोंहा रावहाबो अधिकार गैया बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों जों बेबायदिखौ सोमोन्दों जार फले दिनै नाङा फाङा जोंखौ वार्निं होदों दा डिफेन्स बर'आ गावनि मर्यादाखौ लाखिनांगौ बिथाङा गावनो जे खोथा होदों डिबेट खालामनो थाखाय जों दाबो एखेबारे एकमत जों नेनानै दङ रायजो राजाफोर नेनानै दङ जे डिबेटआ जानांगौ माब्ला डिबेट जागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा सोंगासिनो दं आरो बयबो दिनै मिथिनो लुबैदों बेखायनो जों दिनै डिफेन्स बर'नो आरोबाव गोदानै जों मोनसे डेडलाइन जों हरनो लुगैयो मोनसे थारिख जों हरनो लुगैयो जे बिथाङा फैगौ 20 तारिख जानुवारि बे दिननि गेजेराव बिथाङा मोनसे थारिख फिक्स खालामनांगौ थारिख फिक्स खालामनानै बिथाङा डिबेटखौ माने सुरु खालामनांगौ बबे जायगायाव जागोन बेखौ थिग खालामनांगौ आरो बोरै जागोन जों आगोलाव स्टिकआव हरखांखाबाय दा बेखौ थिग खालामनांगौ आरो डिबेटआ जानांगौ जों गोदानै फिर आरोबाव खेबसेयाव दिनै जों बे मिडियानि गेजेरजों डिफेन्स बर' बिथांखौ जोङो मिथिहोनाय जाबाय 20 तारिख जानुवारि बिनि गेजेराव बे माने डिबेटआ जानांगौ दा जोङो लुबैदों डिफेन्स बर' बिथाङा गावनि मर्यादाखौ लाखिनांगौ जे गावनि जानाखि खोथा होनाय बिनिफ्राय गोजानाव थानो नाङा दा बेखौ जुदि गावनि खोथा जानाखि होनाय गाव डिबेट खालामनो नागिरनाय बेखौ जुदि लाखिनो रोङाब्ला जे रायजो राजाफ्रा डिफेन्स बर'खौ थगायसुला जोलैनि हांगार होनना बुंगोन बे मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन दा गतिके बेयो गावनि मर्यादा बेखौ लाखिनानै डिबेटखौ खालामनांगौ बे जाहैबाय मर्यादा की रक्षा एबसुनि मान सन्मान लाखिनांगौ आरो डिफेन्स बर'आ गावनि प्रेसिडेन्टनि जायनाखि मान सन्मान बेखौ लाखिनांगौ बे मर्यादा की रक्षा बेयाव जों डिफेन्स बर'आ खारखोमानो नाङा जों आसा खालामो डिफेन्स बर'आ माने गावनि मर्यादाखौ लाखिगोन आरो एबसुनि मान सन्मान मान इज्जतखौ बासायगोन आरो लोगोसे जोंबो मर्यादा की रक्षा जोंबो बे डिबेटआव जोङो प्राण जायैफोर बोसोन नाजायो जोंना बेसो आरोखि जोङो जिउ जोबनो हागौ जोंहा बे डिबेटखौ जोङो एक्सेप्ट खालामनायनि थाखाय आरो गोदान डेडलाइन हरनो थाखाय जों हयथ' गोबां वार्निं होनो हागौ सिगिनो हागौ लाइफ थ्रेटिं होनो हागौ दा जों बेखौ सिन्था खालामाखै जे जोङो प्राण जायैफोर बोसोन नाजायो जों जाखिनि खोथा होबाय जे डिबेटखौ जों जायनाखि एक्सेप्ट खालामबाय डिफेन्स बर'नि जायनाखि चेलेन्ज बेखौ एक्सेप्ट खालामबाय बेनि थाखाय जों गासिबो जोंनि माबाखौ जोङो माने नेवसार खालामनो थाखाय जों बावनो थाखाय जों राजि जानांगौ गनायनानै लागोन दा बेनि थाखाय जों डिफेन्स बर'नो दा बेखौ जों मिथिनाय जायो दा बेनि गेजेराव जों बुंबावनो लुबैयो दा दिनै डिफेन्स बर'खौ जों जायनाखि प्रश्न खालामदों बुंदों बेनि थाखाय जोंहा मा दाय जादों फालाय बेखौ जे जों प्रश्न खालामोना दा जों जि प्रश्न खालामदों गाव बुंनायनि सायावसो जों प्रश्न खालामदों बिथाङा बुंनो हादों जे माने बिटिसिनि 6 सिडुलआ डाइलुट जायाखै दा जों बुंनो हादों 16था डिपार्टमेन्टखौ मानो लांखो बे बाथ्राखौ जों बुंनो हादों 16था डिपार्टमेन्टखौ लांनाया 6 सिडुलनि पावारखौ खमायना होनाय जादों बे बाथ्राखौ जों बुंनो हादों दा बेनि थाखायनो हयथ' जोंनि गेजेराव माखासे गोरों गियानि मानसिफ्रा बे 16था डिपार्टमेन्टखौ हरनो नाङा होननानै पिआइएलबो होनाय जाबाय दा जोंनि मानगोनां पद्मश्री मंगलजों हाज'वारि आरो लोगोसे डक्टर दिरनाथ बसुमतारी आरो सानसुमा कुमार बसुमतारी ओमफ्राय जोंहा जनलाल बसुमतारी IRS खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म आरो लोगोसे बर' जाथियाव खोब माने भिक्टिम फेमिलि होनब्ला अनजाथावथाव जोंनि अनजालि दैमारि दा बिथांमोनहा पिआइएल मोनसे केस होदों दा पिआइएल केस होनायनि उनाव दिनै लेटेस्ट जों दाखालि जोङो खबर मोनबाय जों नुबाय जे बिटिसिआ गावसोरनो केबिनेटआव मोनसे डिसिसन लानानै बे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा डिसिसन बे डिपार्टमेन्टखौ लाबोफिननांगौ 16था डिपार्टमेन्टखौ बिटिसिआव फैफिननांगौ डिसिसन हरनो नाङा बे बाथ्राखौ दिनै गावसोरनो डिसिसन लाबाय दा जोंहा बेखौनो कुइसन खालामो डिफेन्सआव जे डिफेन्स बर'आ जे मानोथो अनादर बे जोंनि गुनि गियानि पद्मश्री मंगलसिं हाज'वारिमोननि फुथ्लाखौ मानो सावखो बे अननाय जायाखै नामा बियो बिसोरखि गाज्रि खोथा बुंदोंमोन
बिसोरनि बर' जाथिनि गाज्रि खामानि मावदोंमोन खहा जाथाव माबा मोनसे मावदोंमोन दा दिनै बिथाङा बेखौ एक्सप्लेनेसन खालामना होनांगौमोन बुजायना होनांगौमोन बे पिएलखौ मानो होखो आरो पिएलआ मानो होदों बे मानि थाखाय डिस्ट्राक्टिभ जादों बेखौ दिफेन बर'आ क्लियारिफिकेसन होनांगौमोन बेखौ होआखिसै दिनै बिथांमोननि फुथुला सावनो होबाय गुनि गियानि व्यक्तिफोरनि दा फुथुला सावनायनि उनाव नै दाना दाख्लै बिटिसिआ जे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोनानै ओरै खेबसे डिसिसन लाबाय दा मा होननाय जाखो दे बे मा होननाय जाखो दा अब्ला जों दिनै बुंसै नामा जे डिफेन बर' नोंनि फुथुलाखौ जों दिनै सावनांसिगौ जों बेखौ दिनै बुंसै नामा जायनि थाखाय जों माने जोंनि गुनि गियानिफोरखौ नों फुथुला सावदोंमोन दा बेफोर प्रश्ननि थाखाय जों मानो दायनिगिरि जानांगौ आरो दिनै नोङो बुंबाय नों डिफेना जे डिसि एसपि बे माने बिटिआर सुक्तिनि पावारजों माने बिटिआराव फैजोब्बाय बिटिआराव डिसि एसपिनि पावारखौ हरबाय होननानै डिफेन बर'आ बुंगासिनो दं दा जों बेखौनो सोंदों जे बिटिआरनि अबे दफायाव डिसि एसपिखौ माने बिटिआराव बाहायनो मोननायनि सुक्ति खालामदों बेखौ बुंना हो जों बेखौनो डिफेन बर'नाव जोङो बुंबाय थादों दा बेखौ बुंब्लानो डिफेन बर'आ जोंखौ दाय होयो गाज्रि मोनो बोराबो दिनै जोंखौ माने वार्निं होयो मानो आरो दिनै बेल'थ' नङा दिनै गामि दानख'नाय बाथ्रा बिटिसिनि मोनखानाय गामि बेखौ दानख'नाय बाथ्रा दा जायनाखि गामि दानख'नो नागिरदों दा बे गामि दानख'नो नागिरनायाव डिफेन बर'आ गावनो माने बुंदोंमोन जे बिटिसिआव माखासे गामि हाबसनदों नाङै गामिफोर बेखौ दानख'नांगौ बे बाथ्राखौ डिफेन बर'आ गावनो बुंदोंमोन आरो बिनि उनाव गावनो बुंदों जेब्लानाखि बर'फ्रा जेब्ला 1150 गामि दानख'नांगौ बिटिसिनिफ्राय बर' थानाय गामिफोरखौ जेब्ला बुङो बे समाव नुबाय गोबां माने मेजरिटि माने एरियाफ्रानो बिटिआरनिफ्राय दानख'जागोन बिटिसिनिफ्राय गोबां बर' गामिया थांगोन बिटिसिनि गामि माने एरियानो थानाय नङा दा अब्ला बेखौ गिनानै डिफेन बर'आ गावनो बुंबाय जे बिटिसिनि दरलायसे गामि आं दानख'होआ दरथि गामि दानख'नांगौब्ला आंनि दैसाजों थांनानै दानख'नांगोन बे बाथ्राखौ डिफेन बर'आ बुंबाय बेथ' बिराद गिदिर कुइसन जाबायना दफा दफा नों मानो बाथ्रा बुंदो बेथ' गिदिर कुइसन बे कुइसनखौ जों खालामनांगौ सोंनो मोननांगौ आरो बेनि थाखाय रावबो दायनिगिरि जानो नाङा आरो लोगोसे नै दाखालि लेटेस्ट गावनो बुंबावबाय जे माने बिटिआरनिफ्राय गामि दानख'नायनि जानाखि एकर्ड बा लेरफ्लांनायसो होनना बुंबाय बेखौ लेरफ्लांसो बर'खौ सन्तुष्ट खालामनो थाखाय दा नों नायदो बेफोर बिसिबां माने माने मर्यादा गैयै सासे नेतानि राव जादों बियो बेथ' एखेबारे अन्नाय एखेबारे सासे नेतायाथ' बिदि बुंनो नाङा दफा दफा एखमबा गामि दानख'नायखौ सापर्टबो खालामो गामि दानख'नांगौ होनना बुङो एखमबा दानख'होआ गामि दानख'ब्ला आंनि गोथैसाजों थांना दानख'यो होनना बुङो आरो एखमब्ला सुक्तियाव ओरैसो लेरफ्लादों होनना बुङो बे दफा दफा स्टेन्ड बे एबसुनि प्रेसिडेन्टनि माने आखुआव बे समायथारासिबो दा जोंथ' बेखौ प्रश्न खालामखागोन रायजोआबो प्रश्न खालामगोन बयबो दा जोंनि बेखौ प्रश्न खालामनो थाखाय जोंहा दिनै माखौ गिनांगौ दं रायजो राजा माखौ गिनांगौ दं प्रश्नसो खालामनांगौ मिथिनांगौ दा जों प्रश्न खालामबा बेखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय एबसुआ सुजुग मोनगोन मानो बुंगोन दा दिनै बेनि थाखाय जों प्रश्न खालामनो थाखाय जोंहा गिनांगौ जाबाय दिनै सिगिजानाय एखे वार्निं होजानाय एखे जाबाय मानो जाखो बे एबसुनो सोर टिका होखो एबसुनो सोर एफा गिदिर पावार होखो जे डिफेन बर'आ कुइसन खालामजाब्लानो जाय कुइसन खालामग्रा बे गिनांगौ जानानै फैबाय एखे लाइफ रिक्स बिनि सायाव माबा मोनसे बुंब्लानो माबा मोनसे फिनजाथाय जायोब्ला एबसुआ दायनिगिरि जानाय नङा बेखौथ' गिथाव गिथावफ्राव माने वार्निं बियो दा बे वार्निंखौ जोंहा खोरोमदाव वारिया बुंना होबाय जोङो दाखालि दा माब्रै जाखो डिफेन बर'मोननो बोरै टिका होखो फालाय फंसे खोथा बुंनो मोना फंसे बाथ्रा माने जों सोंनो मोना बे पावारखौ ओमफ्राय मोनखो दुखुनांथाव बेफोरो दा ओंखायनो जोङो दिनै माने गोदानै आरोबाव जोङो खुनु माने जेबो गिनाय जेबो माने साननाय गैयाजासे रायजो राजा मिथिनो थाखाय सैथोखौ जोङो दिहुननो थाखाय जों दिनै गोदानै आरोबाव डिबेट जानांगौ होननानै दिनै बुंफिननाय जाबाय 20 तारिखखौ लास्ट डेट होननानै दा बिनि गेजेराव सोरबा बायदि वार्निं होबावबा सोरबा जुदि जोंखौ माने माबा मोनसे लाइफनि बाथ्रा बुंब्ला जों बेखौ जेबो सिन्था खालामा जोङो मान सन्मानखौ जोङो लाखिनानै जोङो डिबेट खालामगोन आरो जोंनि थाखाय मान सन्मान देरसिन आरो जाथिया देरसिन जाथि बृहत्तर सात्तुआव जों दिनै नंगौ खोथाखौ दिनै उद्घाटन खालामनांगौ
नंगौ खोथाफ्रा इस्टाब्लिश जानांगौ नङै खोथाफ्रा दिनै साबसाइड जानानै थानो मोना सोरनिबा हुमखियाव सोरनिबा सिगिनायाव जिनिसा दिनै सैथोआ दिनै माने खोबथेनानै थानो मोना दा जों बेखौ लुबैयो दा गोबां बाथ्रा जोंनि सायाव बुंनाय जे दावराव दैखां नार्जारिजों अमरसिं ब्रह्मजों बे थार्ड फेजनि एबसुनि मुभमेन्टआव बहा दंमोन होनलाबायनाय बिसोर मा कन्ट्रिबिउसन दं होनलाबायनाय बेफोरो दा बेफोर एक्चुवेलि खुनु जुक्ति गैया बुंनाय बाथ्रा दा थार्ड फेजनि एबसु मुभमेन्टआव गोबां रायजो राजा डनेसन हरदों जोंहाबो जोंनि न'खरनिफ्राय गोबां साख्रिआवला दं बिसोरबो मासिक फैसा हरदों दा अमरसिं बिथाङाबो बिदि हरदों बेबो गावनि 2000 3000 4000 फैसा हरदों बिनि न'खरनि फेमिलियावसो दं बिसोरबो हरदों मानो कन्ट्रिबिउसन गैया जाखो आन्दलनाव डाइरेक्ट बाहागो लाबाल' बे कन्ट्रिबिउसन होनाय जायो नामा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला माबायाव थायो दिल्लीयाव जेब्ला फार्स्ट टकनि अखानायै बे अशक जात्रिबासाव बे रायदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एबसुनि नेताफोरखौ रायदों बे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एबसुनि नेताफ्रा मोनसे डिसिसन लादोंमोन जे फरायनाय मानसिफ्रा फैफिननांगौ आन्दलनाव बाहागो लानांगौ साख्रि थांमोना फैफिननांगौ ओरै डिसिसन लादोंमोन दा उपेन्द्र ब्रह्मआ बेखौ खोनानानै वार्निं होदों जे हवाइ जिलासि एमं दा ब्रादार्स होनना बुंदों बियो गावजों गाव बिदा फंबायजों मानो हिंसा आन्दलना जाबाय थागोन जोंनि गेजेराव लेखाबो फरायनांगोन लेखा गोरों जानांगोन सोरबा डक्टर इन्जिनियार जानांगोन सोरबा IAS IPS अफिसार जानांगोन सोरबा साख्रि लाहैनांगोन बेयाव मानो साख्रि लानो मोना फरायनो मोना मा खोथा बेलाय आंनि माने आं बिदि जेनेरेसन खालामनो लुबैयाखै आइ वान्ट गुड जेनेरेसन ओरैनो बे बुंदों आरोखि वार्निं होदों बियो आरो आंनि बबिजोरखौ आङो माने बयजोंबो क्रिटिसाइज खालामजानाय बयजोंबो रायजानाय आं बेखौ लुबैयाखै बे बाथ्राखौ बुंदों दिनै जोंना गोदानै जोंना एबसुनि सेंग्राफ्रा बुंनो नागिरो माखासे नेताफ्रा जे माने थार्ड फेजनि एबसु मुभमेन्टआव बहा दंमोन आरो साख्रि लानाय मानसिया एबसु गारनो माने बे एबसु आन्दलनाव फैनानै बाहागो लाफैनांगौ नामा खत्थ' मोजां मोजां मानसि दं जायफ्रा कन्ट्रिबिउट खालामदों जायफ्रा हेल्प खालामदों खबर लादों जोंनि बड'फानि आन्दलन समाव जोंना आदा रन्जित शेखर मुसाहारि जाय माने CRPनि जाय माबामोन बे IGP मोन बियो बे जोंनि न'आव उपेन्द्र ब्रह्मखौ लोगो हमनो थांबाय थायोमोन मोनानि 11टा गाहामसिम थाङोमोन बियो अखा हाब्लाबो साथा गंसे रे अखा सिनानै थाङोमोन बियो ड्राइभार लानानै थाङोमोन उइदाउट सिकिउरिटि दा बेयावबो बिराद कन्ट्रिबिउसन दंना बे साख्रिथ' गाराखै बियो होमब्लाबो जोंनि माने आन्दलना जाफुंदों बेनि थाखाय बे खबर लाहैदों बेफोर कन्ट्रिबिउसन जायाखै नामा आरो आंनि खोथा बुंबाथ' आङो बे आन्दलनाव आङो खनब्रै खनबा बिदिनो ओंखारफादों पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि जायनाखि धरना बेयाव आं थांदों ओमफ्राय जेब्ला एबसुआ रेलि खालामो केन्डेल मार्च खालामो बे ट्राइबेल 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल होननानै बेयाव प्रटेस्ट खालामनानै आंबो बेयाव बाहागो लाफादों आरो एबसुनि खनबायाव आं थांफाबावदों थांदों खिन्थु दुर्भाग्य मा बे एबसुनि जायनाखि माने माबामोन थार्ड फेजनि मुभमेन्टमोन बे प्रक्सि मुभमेन्टमोन बे थगायनाय मुभमेन्ट दा नोङो आन्दलन खालामदों ओरैहाय फारसे बड'लेण्डनि जों जेब्ला इलेक्सन फैयो नोङो एखेबारे नोङो PGDनो भट हो UPPLनो भट हो बेबायदि मोनसे आन्दलन एबसुनिफ्राय फैबाय आन्दलना बेसो जानाय भट होनायसो आन्दलन एबसुनि फ्लेग लायै दिनै माने इलेक्सनाव बाहागो लानाय दा बेफोरखौ जों नुनानै जों बोरै बाहागो लानो जों बुजिखादों बे आन्दलना माने थगायनाय आन्दलन प्रक्सि आन्दलन आरो नोङो बे माबा 2014आव 26 फेब्रुवारि 2014आव भारत सरकार नरेन्द्र मोदी दैदेननाय माने NDA सरकारा मोनसे प्रप'जाल होदोंमोन बे रिटायार्ड हम सेक्रेटारि GK पिल्लाइखौ दायथ' होदोंमोन वान मेन कमिसन जे बे बड'लेण्ड डिमान्ड सायाव माने स्टाडि खालामनानै रिपर्ट होनो थाखाय दा बेखौ उरखावग्रा ब्रह्मनि नेतृत्वआव फैहोआ इभेन बन्द खालामनानै लामा लामा टायार सावनानै GK पिल्लाइ गो बेक नै दा बेसेबां गिदिर बे बिट्रि खालामनाय जागोन बियो बड'लेण्ड रायजोनि माने जाय प्रसेस बे प्रसेसखौ बेंथानाय जाबाय होबथानाय जाबाय बे थगायनाय जायाखै दा गथिखे जों बेफोरखौ नुनानै बे आन्दलना प्रक्सि आन्दलन बेखायनो जों सापर्ट खालामनो हायाखै आरो मा जाफैयो फैनानै जेब्ला एकर्ड जाबाय मा खालामखो एकर्डआ दिनै नों बड'लेण्ड रायजो नांला जोंनो होननानै लिरना फैबाय बेनोथ' प्रमान दा गथिखे बे बड'लेण्ड नोंसिनि थार्ड फेज मुभमेन्टआव ओंखारनायनि थाखाय जों रावबो दायनिगिरि नङा भाग्यआ मोजां जों रावबो ओंखारलायाखै जों ओंखारनानै भुल खालामदों जायनाखि एफानाय ओंखारदों बे भुलसो जादों ओंखारनो नांगौमोन बे ओंखारनानै भुल जादों दा बेखौ माने जों दिनै बुंनो हायो आरो दिनै माने दावराव दैखां नार्जारिया मा कन्ट्रिबिउसन दं मा अबदान दं होनलाबायदों
आं बुंनो लुबैयो बे एबसुनि जानाखि अफिस बानायनाय अफिसफोर बेखौथ' जोंनो सोरजिदों आरो बे टेङापाराव जानाखि एबसु अफिस बानायनाय सोरनि बेलाय बेखौथ' आं सोरजिदों बधय आंनि नामाव दंमोन दाबो बे हानि नाम बेथ' प्रमद बर' सोरजिनाय नङा डिफेन्स सोरजिनाय नङा आरो बेबायदिनो बागानसालिनि जानाखि एबसु अफिस बे सोर बानायनाय बेलाय बेथ' जोंना सानसुमा कुमार बसुमतारी ओमफ्राय आंनि अन ब्रादार जलधन नार्जारी बिसोरनि नेतृत्वआवनो जादों आरो जोंनो सहाय होदों बेखौ अब्ला जोंहा मा कन्ट्रिबिउसन गैया बेंगल स्टेट एबसु कमिटि दाहैना सोर दावराव दैखोब नार्जारी दाहैदों बेयाव जोंहा माने मानगोनां बेंगलनि BCS बेंगल सिभिल सार्भिसनि बे समाव बिडिअमोन आदा कलेन्द्र मुसाहारि जाथिनि बिराद सेन्टिमेन्ट गोनां मानसि बिराद मोजां मानसि दा बेनो सहायदों बिनि सहाय लानानै जोङो बेंगल स्टेट कमिटि जादों आंहा मा एबसुआव कन्ट्रिबिउसन गैया जाखो आरो मेला दं मख'लांजोबनो हायो जों मा मावदों मा मावाखै दा आं मोनसेल' प्रश्न खालामनो लुबैदों जेब्ला नबसरनिया ट्राइबेल नङाफ्रा माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP जालांबाय जोंखौ लासिं सिं खालामबाय जोंनि माने मोखां साजों बे माने दिनै एखे आरामसे MP जानानै जोंनि बेरेखा बुंबाय थाबाय दा बे समाव दिफेन बर'मोनहा बहा थैनानै दंमोन फालाय बहा एफिनानै दंमोन बेखौ प्रटेस्ट खालामनो बेखौ बिरोधि खालामनो मा खालामा नोंसोरलाय मानो बे बिरोधि खालामाखै मानो प्रटेस्ट खालामाखै बेखौथ' खालामनांगौ लासिं सिं नोंसिनि बेंगलावनो MP जालांबाय जेबो बुङाखैब्लाबो खिन्थु बेखौ दावराव दैखोब नार्जारीया लोगो लानानै जनजाति सुरक्षा मन्त्रि जानानै केस होदों सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों केस होदों दा बे केस होनायाव दिनै जोंखौ मा होनबाय दिफेन बर'मोनहा थाखा खांना जादों होनबाय दानिया बे गामिनि बे आनसलिक कमिटिनि सेंग्राफोरखौ बुंनो थिनबाय थाखा दावराव दैखोब नार्जारीया फैसा खांना जादों नबसरनियानि केस होनायाव डेस्ट्राक्टिभ एथ' नङै खोथा बुंखायोना जोङो नबसरनिया केस होनायाव पार्सनेलि आंहा बिराद फैसा थांदों आं बुंनाय जायो रायजोफ्रा गाज्रि मोननाङा आङो आधा बिघा हा फाननांदों बेखौ मिथिनाया मोजां आं मिथिनो थाखाय बुंनाय जाबाय आरो दिनै नबसरनि केस होनायाव जों दिनै जुजिथाब दिनै जोङो बे सार्टिफिकेट केसाव सार्टिफिकेट होनो मोनला माबाफोरनो सरनियाफोरनो होननानै हाइकर्टआबो अर्डार होबाय आरो WPDBCआबो दिनै माने सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनायखौ उइद्र' खालामनानै लाबाय दा नबसरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय सोलिला रायजोफोर এইবার नबसरनिया MP दारायनो मोनलिया बे दारायनो हालिया बे रोखा जाबाय बाथ्रा जादों मा बेनि MP दाननांगौ बेनि MPखौल' दानाखै दानहरनांगौ दा दानैखायनो जों आरोबाव बेखौ हाइकर्ट थोननायावबो दानैखाय हाइकर्टआ दाननो थिनखाबाय दानैखाय जोङो दा आरो मोनसे माने कन्टेम्प केस बावबाय जनरलाल बसुमतारी नामावनो कन्टेम्प केस होदों दा बे केसा सोलिगासिनो दं हयथ' बे केसा माबा जोबब्लानो बिनि MPC थांगोन आरो जेब्ला MPC थांगोन अब्लानो बिनि जानाखि बेथन जानाय मानाय इसिबां गभर्नमेन्टनि बेनिफिट लादोंमोन बे गासैबो रिफान्ड खालामजोबनांगोन बे गासैबो दा बे फर्जायाव दं रायजोफोर खिन्थु बाथ्राया सैथो बाथ्रा बेनो बे MP दारायनो हाला बिनि सार्टिफिकेट इनभेलिड जाबाय दा बे दा अब्ला जों बोरै माने जोंखौसो सोङो मा खालामना दावराव दैखोब नार्जारीमोना जाथिया जेब्ला अलखद जादों बे समाव जोङो जाथि जानानै गाबथादों जाथिनि थाखाय आवाज होदों रायजो राजा बेखौ मिथिगासिनो दं दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक बादि एफा गिदिर इस्यु बे जों ट्राइबेल हाखौ बुंदा सेन लाजोब्बाय बेबायदि इस्युनि थाखाय जों नांसोमथारनानै दिनै जोङो माने बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौ बेबायदि मोनसे बिथोनबो जोङो मोननो हाबाय दिनै दा जों होखारनांगौल'सै बिटिआरआ होखार सरकारा प्रमद बर'मोनहा होखार दिफेन बर'मोनहा लोगो ला होखारनांगौ होनना बुं मानो फंसे खोथा बुङा जोंथ' एथ' जुजि दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ उद्धार खालामनायनि थाखाय जों दिनै हाइकर्टनिफ्रायबो बे रोखोम मोनसे अर्डार जों मोननो हाबाय होखारनांगौ होननानै दा दिफेन बर'मोनहा मा खालामना बे जाथिनि इस्युआव आरो दिनै बावैसो डेलिमिटेसन खेथ्रआव डेलिमिटेसनाव नोङो MLA सिट होबाय नोङो 15था BTCआव MLA सिट 15था होनायनि गेजेराव मात्र नोङो 6थाल' रिजार्भ दोनबाय अथ'स कनस्टिटिउसनाव बे जेसेबां माने MLA सिट बानायो बे MLA सिटआ रिजार्भ जानांगौ ट्राइबेलफोरनि थाखाय दा दिनै दिफेन बर'आ जेबो बुङाखै सिरि साइलेन्ट बमा गमा रंजाबाय एखेरे जोंनि माने खोथाखौ माने इलेक्सन कमिसना मानिबाय ओरैनासो रंजाबाय बिसोरो आरो दिनै MP सिटआ दिनै मोननैबो रिजार्भ जानांगौ जोंना उदालगुरि क'क्राझार रिजार्भ जानांगौ बेबो जेबो बुङाखै बमा गमा रंजाबाय दिनै उदालगुरि दरं मोनसे समस्ति बानायनानै दिनै बे माने 6था मोनसे MLA सेगमेन्टखौ BTCनिफ्राय बुखावनानै BTCनि बाउन्डारिखौ थेर बेथेर खालामनानै दिनै दरं उदालगुरि मोनसे MP सिट बानायना होबाय दानि बेखौथ' बुंथारदोंमोन मानो बुंदिया जेबो बुङाखै साइलेन्ट सिरि अब्ला जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै नोंसोर बोरै बुंनो हायो
जाथिनि मावगासिनो दं होननानै दिफेन बर'आ बोरै क्लेम खालामनो हायो बेथ' जाथिनि भाइटाल इस्यु दस्रा इस्युनिफ्राय बे देरसिन इस्यु बियो बे इस्युखौ नों मावनो हायाब्ला नों ओरैनो खुगाजोंल' बुंबाय थानो मा जानो दा दिनै बेखौ जों केस होदों बे अमरसिं बिथां जों लोगो लानानै ज'नो आरोबाव बर'फोरनि गुनि गियानि मानसिफोर लोगो लालायनानै जों बेखौ मानिनो हाना जों दिनै केस होदों बे हाइकर्टआव सोलिगासिनो दङ आरो मोनसे माने माबाबो जानो थांबाय हियारिंबो जाखांबाय मोनसे राउन्ड हियारिं जाबाय आरो दा बेखौ माने सार्भिस नटिस हरबाय बे इलेक्सन कमिसनार बायदिसिना आसामनि माने इलेक्टोरेल अफिसार बेनोबो हरनाय जाबाय दा बिसारा जाबाय थागोन दा बेफोरखौ बेफोरसो गिदिर खामानि दा खिन्थु बेफोरखौ नाङाफ्रा माने दावराव देखायनायाव मा कन्ट्रिबिउसन दं मा मावदों होनलाबाय थायोब्ला बेजोंथ' नोंसोर गावसोर मावनायखौथ' जाहिर खालामनो हाया बा जोंनि क्रेडिटखौ जोंनि मान इज्जतखौ नोंसोर खथिबो खालामनो हाया रायजोफोरा नुगासिनो दं बुजिगासिनो दं आरो दिनै बेल' मा बुंनो आंथ' अनेक मावनाय एग्जाम्पल थायो आं आरो मोननैसो बुंहरदों बे बड'लेण्ड इउनिभारसिटि जानाय खोथा आं बेखौ मोनसे रायजो राजा मिथिनो बुंनो लुबैदों बड'लेण्ड इउनिभारसिटि जानाय सिगां जोङो मानगोनां दा जोंनि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिजों आंजोंनो बुंनो थांबा सानैजोंनो मेइन रल लादों जोङो एजिपिनि मन्थ्रि इडुकेसन मन्थ्रि थानैसो बर'जों रायज्लायनानै बेयाव गुवाहाटी इउनिभारसिटि क'क्राझार केम्पास जों लाबोदों क'क्राझाराव गायसनफैजेनदों क'क्राझार कलेजाव ओमफ्राय बेखौ जों उनाव देबरगावआव लांदों दानि जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों बेयाव जों लांदों हाखौ आंनो रायज्लायना होदों जायगानि मानसिजों रायज्लायनानै जोंनो बेयाव लांदों दा बेखौ जोंना उरखाव गोरा ब्रह्ममोना बै समाव एबसुआ बा जोंनि बै समनि एमएलए एबसुजों सापर्ट खालामजानाय एमएलए जोंनो नाङा बेखौ जों बेखौ मानो नांगौ जोंनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ होननानै बिथांमोना अप'ज खालामदोंमोन थेवबो जों जर जुलुम रायजो राजानि बयनिबो सापर्ट लानानै जों डेभेलप खालामहैदों दा दिनै बेसेबां महर मोनखो दिनै बिराद मोजां बे माने बड'लेण्ड इउनिभारसिटि महर मोनबाय बे जों गोग्गाथाव जाना जाहैबाय मोनसे केम्पासनिफ्राय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि जाहैबाय बे बेसेबां माने जोंनि गुरुब बाथ्रा बे जों मोजां मोनो गोसोआव आरो बेफोरखौ जों मावनानै माने जों साक्सेस जानायखायनो जों बांसिन थुलुंगा मोनो बांसिन जों जाथि मावनो लुबैयो आरो बेल' माने बे बे स्टेडियाम एसएसजि जेराव माने आइएसपिएल जादोंमोन प्रमद बर'मोना जेराव माने 6 सिडुलनि माने दुरान काप खालामदों दा बेखौ सोर खालामा बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि मानसिफ्रा गासिबो मिथिगौ बे मागुराम बालारि आदा माने जा सिमसन मुसाहारि बिसोर सोंबानो मोनो जों ज' लोगो लानानै आंनि इसिबांनो बे जाफैबाय बेसेबां मोजां बाथ्रा बे आरो बेथ' बिराद मोजां माबा बेयो बे सेन्टारा ट्रेनिं सेन्टार गथ'फोरनो बे जायगायाव माने थानाय जानाय माने माबा होयो सरकारा फ्रि थानाय जानाय फरायनायनि स्कप स्कलारशिप होयो बिसोरनो बेबायदि मोनसे एफा गिदिर मोजां स्किम बेनिफ्राय मा नांगौ मेरला बानायनाय दं आरो बेल' मानो आं बुंबावसै आरोबाव बे माबानि 91आव जों माने मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज जों खुलिजेनदों फार्स्टआव क'क्राझाराव दानि जायनाखि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज जों बानायजेननाय बे 91आव जों बेखौ सालायनो थाखाय जोङो बे गंगा सिनेमा हलनिफ्राय जों प्रत्येक टिकेटआव सारेना फैसा लानानै जोङो माने टिचारफोरनो जों बेथन जों होयोमोन जों बानायनाय बे दिनै बेसेबां मोजां माने मोनसे गभर्नमेन्ट कलेज माने गभर्नमेन्ट माने मिउजिक कलेज जाबाय बेजों थाखाय बेसेबां गुरुब बाथ्रा दा बेयावनो मोनसे खोथा बुंदेरनो लुबैदों जों जेब्ला बे कलेजाव प्रिन्सिपाल हिसाबै क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि प्रिन्सिपाल अदालगुरिनि बिरेन बर' बेखौ लाबोयो जोङो प्रिन्सिपालमोन बे दा बे बर'खौ माने एनडिएफबिनि माने अर्गानाइजिं सेक्रेटारि होननानै बेजों रायज्लायनांगौ होननानै बेखौ लांदों सिम्बोरगाव उरखाव गोरा ब्रह्ममोना रायज्लायहैदों दुर्भाग्य दिनै बे समनिफ्रायनो बे मानसिया दिनै रिटार्न जायाखै आरोखि गोमाबाय बबाव गोमाखो दिनैसिम बे गैया दा दिनै ओंखायनो बेखौ सोंनांसो माने उरखाव गोरा ब्रह्मनावसो दिनै सोंनांगौ बे मानसिखौ नुबाय बायदों नामा बबाव थांखो मानसिया नोंसोर रायज्लायनायनिफ्राय बबाव गोमाखो दा दिनै बेखौ बिथांमोनासो बुंनांगौ दिनै दा बे जोंनि अबदान बेयो जों बेखौ दिनै बुंनो हायो एथ' मोजां जों सृष्टि खालामदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावसै आरोबाव बे बड'फानि जायनाखि माबा बानायनाय दानि जायनाखि थुलुंगाफुरि बिनि बाउन्डारि वाल बानायनाय गासिबो बे खुनु फैसा गरसे रावनिबो नाङाखै जों लायाखै जा फैसाबो गैखाया बे जायगानि एरियानि रामफलबिल एरियानि सेरफांगुरि एरियानि आइएफआ रायजो राजाखौ लानानै जोङो अन्थाइ रोगा एखे बै पाटगावनि आथियाबारि पाटगाव बल्डार रोगा बे वालखौ जों बानायदों गेलेफुनिफ्राय जों सासे मिस्ट्रि लादों गले होननाय बेखौ लानानै जों बे वालखौ बानायदों आंनि इनस्टिटिउटआव बानायदों सानफ्रामबो जों अन्थाइ रोगाजों रायजोफ्रा सोलाय ट्राक भारा जों होनो हायाखै ट्राक भारा माने
ओरैनो जों बिथ'लायनानै जों बेखौ मावनाय जादों आरो बेनि थाखाय जोङो माखासे माने माबानि फ्लाड कन्ट्रल डिपार्टमेन्टनि इन्जिनियार बिश्वास होननाय ओमफ्राय समिर घोष होननाय ओमफ्राय जोंहा जों माने सुशील बसुमतारी होननाय ओमफ्राय रुबिन बसुमतारी होननाय दिनै बिसोरनि कन्ट्रिबिउसनाव बेखौ जों साक्सेस खालामदों मावफुंदों दिनै बे जोंनि खालामनाय बेखौ दुर्भाग्य आं बेखौ बुंनो सानदों दिनै सुशील बसुमतारीया बेसेरा जाय सुशील बसुमतारीया बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बाउन्डारि वाल बानायदों बे बानायनायाव बिसोरो सिमेन्ट बानजोबदों गासिबो जेसेबां नांगौ बिसोर होजोबनाय दिनै दुर्भाग्य बे सुशील बसुमतारीखौ एनजिबिनि माने फैसा हरग्रा होननानै गावथारबाय मानो गावथारखो एनजिबिनि फैसा हरग्रा होननानै सुशील बसुमतारीखौ गावथारबाय मानो गावथारखो दा दिनै बै समावथ' माने एबसु बिएलटि ज' जालायनाय एनजिबिजों जुद्ध नांग्रामोन आरो बेयावथ' गोख्रों माने बिएलटिनि माने माबा होनब्ला कमान्डार होनना बुंब्ला बुंनो थांब्ला आनडिक्लेयार कमान्डार बुंनो थांब्ला बेनो बोसोन होयो बिनि दारै जाजोबो उरखावग्रा ब्रह्मआ बै समाव दंमोन बेनो दा दिनै बिथांमोना फोरमायना सोर गावथारखो मानो गावथारखो बेफोर दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जों बेफोर कन्ट्रिबिउसन जोंहा दङ गोबां दङ जोंहा बुंनांगौ आं दिनै बेफोरखौ बुंनो लुबैया आरो जों गावखौनो गाव दुगा होननानै आं बेखौ बुंनाय जायाखै दा बिसोर जे बुंबाय थायो खोनासंथावा मुथावा होननायखौनो बेनि थाखाय बे रिप्लाइखौ होनाय जाबाय दा जिखि दा जाथों रायजोफ्रा जों बयबो लुबैयो जे नैबे डिबेटआ जानांगौ डिबेटआ नैबे 20 तारिख जानाखि जानुवारि बेनि गेजेराव जाहाथे जायो जों दा आरोबाव डिफेन्स बर्डखौ जों आरोबाव खावलायहरो बिथाङा थारिखखौ जों हरनांगौ आरो डिबेटखौ इनिशियेट खालामनांगौ